गोजोन फुंबिलि लोगोफोर, हारिमु चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायो। जेब्लानो गोजां बोथोर सफैयो, अब्लानो गगा मोननाय, हारसिउनाय आरो गुजुनाया जोंखौ लोगो लाफायो। नाथाय नोंसोर जिंगा दासि, आं दिनै नोंसोरनि लागै माखासे नेचारेल रेमेडिस लाबोदों, जायजों नोंसोरनि गगा मोननाया गोख्रैयैनो मोजां जागोन। बेरे बिदै। बेरे बिदैया गुजुनायखौ सोखाहोयो। दै गुदुङाव सामुसनै बेरे बिदै होना लोंनो नांगौ। सानसेयाव खनसे नङाबा खननै लोंनो नांगौ। हालदै आरो गाइखेर मिक्स खालामनाया जोबोद मोजाङैनो गुजुनाय आरो गगा मोननायजों दावहा नाङो। गिलाससे हालदै आरो गाइखेर गुदुं मिक्स खालामनायखौ उन्दुनायनि आगोलाव लोंब्ला गुजुनाय आरो गगाया थाबैनो हामगोन। रुसुनखौ थावजों सामुसआव दोनना फुदुंनांगौ आरो बेखौ गन्थं गुदुङाव लानांगौ। रैमालि जानो नांगौ। संख्रि आरो दै गुदुंजों गलायना गारामाखौ सुस्रांनांगोन। अब्ला बेक्टेरियाया थैगोन आरो थाबनो गुजुनायाबो हामनो हागोन। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बे चेनेलाव नोंथाङा गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो नटिफिकेशन बेलखौ थुना हो, जेन गोदान भिडिअखौ नोंथाङा नुनो मोनो।